बियो नोंथांमोननि दैदेननाय बिनिनो फिथाइ दिनै जायफोर बिथांमोनखौ बरायबाय बे बिनिनो फिथाइ आरो बे ओनसोला बर'फोरनि मोनसे जारिमिनारि जायगा जायखौ मेथाइयाव लिरनायाव बयबो रायखाङो पर्बत जरा होननानै बेखायनो खनले खनले नोंथांमोननि बे ओनसोलाव फैनो मोननायनि खाबुखौ मोननानै आरो नोंथांमोना आंखौ लेंहरबाय थानायखाय आंनि खुलुमनायखौ सिगाङावनो हरो। आंनि बाथ्राखौ जागायनायनि आगोल रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायग्रोनो नागिरदों। मोनाबाय, ओंखाम संहैसिगोन, मोसौ लायसिगोन, दखानाव थांसिगोन। थेवबो 1 घन्टासो जोङो धोर्ज हमनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनाय, बर' माहारिनि आथिखालनि थासारि, इयुननि हाबाफारि बे बाथ्राफोरखौ जों ज' रायलायनो मोनबा गाहाम जागोन। आं लेखा गोरों नङा, लिडारबो नङा, सादा सिदा सासे एबसुनि मावथि। बेखायनो नोंथांमोनखौ खावलायनो नागिरो, साहाथिंजायबो एसे लेथेर फेथेर जिरायनानै दं, खोलाथिंजायबो एसे लेथेर फेथेर जिरायनानै दं, सानजाथिं माखासे ओंखाम जाग्रायाव थांदों, माखासे थांलाय फैलाय खालामदों। बेबायदि खालामालाबानो खेबसेनो सायनासालि सिङाव ज' फैनो हायोबा जों गोबां बाथ्राफोरखौ सावरायनो हागोन। मानोना दिनैनिफ्राय टिपकाइनि दखाना अराय समनि थाखाय बन्द जासिगोनब्लानदेन जों दखानाव थांगौमोन। दिनैनिफ्राय टिपकाइ हाथाया अराय समनि थाखाय बन्द जासिगोनब्लानदेन जों हाथायाव थांथारनांगौमोन। नाथाय दखानाथ' बन्द जानाय नङा, हाथायाबो बन्द जानाय नङा। बेखायनो दसे सम जों बयबो धोर्ज हमगोन। नोंथांमोननि खाथियाव खावलायग्रोबाय, फरायसा फंबाय बिनानावमोनखौबो थांलाय फैलाय खालामालाबानो बयबो दिनैनि गेवलां मेला जोबजासिम बयबो बाहागो लागोन खावलायनानै दोनबाय। बुहुमनि मानसिफ्रा बुंदों, भारतनि मानसिफ्रा बुंदों, इभेन आसामनि साংবাদিक अदित फुकनमोनाबो बुंदों बर'नि बागुरुम्बा मोसानाया जोबोद समायना। दिनै जों बे सायनासालियाव मा नुदों? जोंनि आब'मोना, जोंनि बिनानावमोना, जोंनि बाजैमोना खान्थाल मादा दख'ना गाननानै, फास्रा जोमनानै, आर'नाइ लानानै गेवलां मेलाव बाहागो लाफैदों। बेसे समायनाय नुदों। जोंनि बिनानावफोरा मोसादों। मा देंखोजों मोसादों, मा दामनायजों मोसादों? खाम दामनायजों मोसादों, सिफुं सुनायजों मोसादों, सेरजा हुनायजों मोसादों। बेसे समायना देंखो, बेसे समायना मोसानाय। भारताव गैया बेबायदि मोसानाय, भारताव गैया बेबायदि हारिमु, बुहुमाव गैया बेबायदि गाननाय जोमनाय, बुहुमाव गैया बेबायदि दामनाय देनाय। जोंनियावसो दङ, बर'फोरनियावसो। जोंनि समायना बियो हारिमु। नाथाय नोंथांमोन, जोंजों मोजां मोनजाग्रा बे हारिमुआ, जोंजों मोजां मोनजाग्रा बे दामनाय देनाया, जोंजों मोजां मोनजाग्रा बे गाननाय जोमनाया समनि फाखनाव सानफा एफा बे बुहुमनिफ्राय गोमोरलांनो नागिरबायमोन, मुस्रेक जालांनो नागिरबायमोन। गाननाया दख'ना नङालाबानो सारि जाहांबायमोन, खान्थाल मादा नङालाबानो मेख्ला जाहांबायमोन। खाम जथानि जायगायाव खावां जाफैबायमोन। बर'नि बागुरुम्बा मोसानायनि जायगायाव बिहु मोसानाय फैहांबायमोन। बर'नि धोरोमखौ फालिनायनि जायगायाव संकरिया धोरोम फालिनाय फैहांबायमोन। आरो बे बोथोरावनो
बे अलखद समावनो जोंनि कलेजाव फरायबाय थानाय बर' सेंग्राफ्रा लेखा गोरों बर' सेंग्राफ्रा साननानै सावरायनानै मोनदांनानै बे समायना हारिमुखौ रैखा खालामनो बे दानाय लुनाय गाननाय जोमनायखौ रैखा खालामनो गोमालांनो नागिरनाय बर' हारिखौ फोथांनानै दोननो खामानि मावनांसिगोन होननानै थांखि लादों आरो थांखि लानानैल' बोरै जानो बे खामानिखौ मावनो थाखाय आफादनि गोनां जाबाय आरो बेखौ मोनदांनानैनो 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम बिनि 15 बोसोर आगोलाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम आरो बिनि उनाव गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादनि जोनोम बेनिखायनो नोंथांमोन जायफोरा गावनि आखाइखौ बिखायाव होनानै फंसे बाथ्रा बुंनो हायो आं बर' आं हारसा नङा आं गुबुन नङा बे बिखायाव आखाइ होनानै बुंनो हाग्रा बर'फ्रा बर' हारिखौ गमामा मोजां मोनमारोबा जौगाजानो लुबैमारोबा बे बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोथोन लानांगौ मानोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ दहाय एसे सिगाङाव जनिल कुमार ब्रह्म सारा बुंलांबाय जोनोमनि उननिफ्रायनो TTC-जों लोगो नांनानै माब्लाबा UTLA-जों लोगो नांनानै माब्लाबा बर' थुनलाइ आफादजों लोगो नांनानै माब्लाबा हारसिङै गोबां समाव गोबां बर' हारिनि खामानि मावबोबाय हारसानि लिरनाय साइनबर्डखौ बर'नि लिरिनि बाल्थिङाव गोबोरखि लानानै खोमोरबोबाय बै समनिफ्राय दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दङ आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिजों सिनायजानाय मोजां मोनजानाय दिनै मोनसे आफाद जाफैबाय बेनि फोरमान बे आफादनि कनफारेन्सआ दिनै चिपकाय पर्बतजला आन्चलिकनि कनफारेन्सआ नोंथांमोननि 500 रां हरनायजों नोंथांमोननि 1000 रां हरनायजों नोंथांमोननि माइरं हरनायजों नोंथांमोननि राङारि मददजों जोबोद गाजा गोमजा जालांबाय बेनि फोरमान दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै बयबो मोजां मोनोखायनो नोंथांमोननि अनसायनाय मोननायखायनो जों दिनैनि मावथिफ्रा साननानै लादों जोंनि फाफ्लियाव बिबाना गिदिरनिफ्राय गिदिर जासिनबाय मानो रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खाथियाव जोबोद फोथायनाय लाखिबाय जोंनियाव फन हरो फंबाय आंनि फिसाजोआ मैया सोरजोंबा खारफालांबाय नागिरनानै होदो अननानै जोंनियाव फन हरो पुलिसफोरा आंनि बाइकखौ मैया थानायाव लांबाय फंबाया असिजों रायज्लायनानै बाइक खनानै लाबोदो जोंनो फन हरो रायजोफ्रा दिनै बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि फाफ्लियाव बर' रायजो राजाफोरनो बर' हारिनो खामानि मावना होनांगौनि गिदिर बिबाना बांसिननिफ्राय बांसिन दिनै जाफैगासिनो दङ बेनिखायनो अलखदनि समाव खैफोदनि समाव नांगौ समाव बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोनबाय थानो थाखाय बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजो राजा नोंथांमोना जोथोन लानांगोन मानोना बियो प्रमद बर'नि नङा बियो लरेन्स इस्लारिनि नङा प्रमद बर'आ गाबोन गगोन लरेन्स इस्लारियाबो गाबोन गगोन इउनिभार्सिटियाव फरायगासिनो दं बर' सेंग्रा सिख्ला कलेजाव फरायगासिनो दं बर' सेंग्रा सिख्ला बिसोर फैलायगोन एबसुनि बिबानगिरि जाफैगोन आरोबाव फिन बर' हारिखौ बिथांमोना दैदेनफैगोन बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोंथांमोना दै हो हासार हो जोथोन ला फोथां फेदेर जुगि जुगि बर' हारिनि खामानि मावबाय थानो खाबु मोननाय बायदि दिनै नोंथांमोनखौ
आं गिबियाव खावलायग्रोबाय 1967 मायथाइनिफ्रायनो बे हारसाफोरनि गादबनायनिफ्राय उदां जानो होननानै बे आसाम सरकारनि गादबनायनिफ्राय उदां जानो होननानै बुरलुंबुथुरनि साहा संकसनिफ्राय सदियासिम गोलाव ओनसोलाव रायजो जानाय बर'फोर रायजो जानाय बे ओनसोलखौ आलादा रायजो बड'लेण्ड खालामनानै बर'फोरनि राव बर'फोरनि थुनलाइ बर'फोरनि हारिमु गासैबो बिथिङाव जौगाहोनानै बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि गायसननो होननानै आलादा रायजो बिनायनि सोमावसारनाया जाबोदों। बिटिसिनिफ्राय जागायनानै सोमावसारै दिनै बेयो 50 बोसोर जाफैबाय। गेजेराव बिएससि मोनबाय, बिनि उनाव बिटिसि मोनबाय, नाथाय जों लुबैनाय आलादा रायजो बड'लेण्डआ दिनैबो मोगथां महर मोनाखै। बेखायनो बे आलादा रायजो बड'लेण्डखौ मोनफुंनो थाखाय एनएपि जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे सोमावसारग्रा आफादफ्रा दिनै सोमावसारगासिनो दङ। सोमावसारनाया दायो मोननै राहाजों सोलिबाय थादों। सिगाङाव मोनथाम सोलिदोंमोन। मोनसेखौ जों सासपेन्ड खालामबाय, सिजफायार खालामनानै दोनबाय। बेयो जाबाय हाथियारनि सोमावसारनाय। दायो मोननै सोमावसारनाय जागासिनो दङ। गिबि सोमावसारनाया जाबाय गणतान्त्रिक सोमावसारनाय आरो नैथि सोमावसारनायनि फर्मुलाया जाबाय राजखान्थिनि सोमावसारनाय। गणतान्त्रिक सोमावसारनायाव नोंथांमोनाबो बाहागो लादों। राजा लामा होबथानायाव, रेलगारि होबथानायाव, सुबुं बमा फालिनायाव, उखैहाब सोमावसारनायाव, दिल्लीयाव धरना होनायाव बे हाबाफारियाव नोंथांमोनाबो बाहागो लादों। बे सोमावसारनाया दिनै सोलिगासिनो दङ। गुबुन मोनसे सोमावसारनाय बड'लेण्ड बिनो थाखाय पार्लियामेन्टआव मानसि थिनहरनांगौ। 545 जन एमपि दङ भारतआव। बे 545 जन एमपिफोरनि गेजेराव बाथ्रा बुंहैनांगौ जोंनि जेंनानि सोमोन्दै, बड'लेण्डनि सोमोन्दै। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि हान्जा नङाब्लाबो, एनडिपिआ राजखान्थि हान्जा नङाब्लाबो, जयेन्ट एक्शना राजखान्थि हान्जा नङाब्लाबो जोङो एमपि इलेक्शनाव बाहागो लाबोनांदों, एमएलए इलेक्शनाव बाहागो लाबोनांदों। दाया जोंनि नङा, नोंथांमोन। दाया जाबाय बड'लेण्ड मोननांगौ। बड'लेण्डनि बाथ्राखौ पार्लियामेन्टआव बुंहैनांगौ। बड'लेण्ड मोननांगौ, जेंना सुस्रांनांगौ, एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंहैनांगौ। बेखायनोसो जोङो राजनितिखौ आखाइ होबोनो गोनां जादों। बेनि थाखायसो, बिनि फिथाइ महरैसो, जोंनि सोमावसारनायनि फिथाइ महरैसो भारत सरकारा दिनै जोंनि सोमावसारग्रा आफादनि दैदेनगिरिफोरखौ सावरायनायाव लेंहरदों। थांनाय 19 तारिख नभेम्बरावबो जोंनि सोमावसारग्रा आफादनि दैदेनगिरिफोरखौ सावरायनो लेंहरबाय आरो बे सावरायनायाव बाहागो लाबाय। मानगोनां नोंथांमोन, भारतनि अफिसारफोरा, भारतनि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा जोंनि सोमावसारग्रा आफादनि दैदेनगिरिफोरखौ बारे बारे खावलायदों। नोंथांमोन अन्नानै नोंथांमोना बड'लेण्डनि गाहायाव फैदो। उना बर' मानसिफ्रा बड'लेण्ड होजानो बायो, आसामखौ बुखावजानो बायो। बेखायनो नोंथांमोना माबा मोनसे खालामनोसै। बड'लेण्डनि गाहायाव नोंथांमोना फैदो। जोंनि दैदेनगिरिफोरखौ बारे बारे खावलायदो। बेखायनो पेपाराव बोरैबा बोरैबि फैफ्लांदों। नाथाय भारत सरकारा, जोंनि दैदेनगिरिफ्रा कुनुदिन गनायाखै, कुनुदिन सावरायाखै इउटिसिनि बाथ्रा। नाथाय पेपाराव ओंखारगारबाय इउटिसिनि खोथा। जों बेखौ गनायनो हायाखै। बेखायनो नोंथांमोन, भारत सरकारा जोंनि जेंना सुस्रांनो थाखाय दिनै माबा मोनसे खालामनो लामा दिहुननायनि फर्मुला होबाय थादों। जोंखौ बुंबाय थादों बड'लेण्डनि गाहायाव फै। जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदों बर'फ्रा सोमावसारै दिनै 5निफ्राय 7,000सिम मुंख्लं जाबाय, जिनाहारि जाबाय, न' बां सावजाबाय, गोबां जेल जाबाय, दिनैबो केस दं। जों आरो बिटिसि जानायनि उनाव बोरै आरोबाव गोदान एकर्डआव बाहागो लानो जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंबोदों। दिनै भारत सरकारा बुंदों
फैगौ डिसेम्बरनि गेजेराव आरोबाव खेबसे रायज्लायबावनोसै बे सावरायनायाव जेंना सुस्रांनायनि मा फर्मुला खालामनो हायो जों सानलायदिनि जोंनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंदों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा मा होनो नागिरदों मा खालामनो नागिरदों जों नेनानै दं नाथाय जोंनिफ्राय जों जेबो बाथ्रा बुंथ'नो हायाखै अफिसारफोरा खावलायबावदों गुबुन मोनसे बिथांमोना नामखौ सोलाय बड'लेण्डनि नामखौ सोलाय अना बर'फ्रा बुंबाय थादों बड'लेण्ड माने बर'फोरनि रायजो बड'लेण्ड माने बर'फोरनि रायजो बेहाय जों बोरै सुबिदा मोननो बेखायनो अफिसारफ्रा बुंदोंनो अरुणाचल बायदि नाम लानो हाया नामा मेघालय बायदि नाम लानो हाया नामा गुबुन गुबुन स्टेटफोर बायदि नाम लानो हाया नामा होनबा जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंनो नागाफोरनि थाखाय नागालेण्ड जानो हायोब्ला मिज'फोरनि थाखाय मिज'राम जानो हायोब्ला मणिपुरिफोरनि थाखाय मणिपुर जानो हायोब्ला बर'फोरनि थाखाय बड'लेण्ड मानो जानो हाया जोंनि बे जाबाय जुक्ति बेनिखायनो नोंथांमोन जेंना सुस्रांनो थाखाय दिनै भारत सरकारा गावसिनि इन्टारेस्टखौ सुस्रांनायनि लामा लानायखौ जों मोनदांदों आरो जों नेनानै दं बेखायनो फैगौ सावरायनायाव मा फर्मुला ओंखारगोन जों बेखौ नेनानै दं नाथाय नोंथांमोन जायगा जायगा सावरायदों रायजो राजाफ्रा बे गोदान जानो गोनां बड'लेण्ड नङाब्लाबो माबा मोनसे जानो गोनाङा एबसुजों जागोन ना एनडिपिजों जागोन ना जयेन्ट एक्सनजों जागोन सोरजों जागोन होननानै गोनो गोथो जादों होननानै जों खोनादों जोंनिफ्राय जोंनिया स्पष्ट भारत सरकारा बुंदों फैगौ जानो गोनां गोदान फर्मुला फैयोब्ला बियो एबसुजोंल' नङा बे एनडिपिजोंल' नङा बियो प्रग्रेसिभजोंल' नङा बियो जयेन्ट एक्सनजोंल' नङा गासैबो बर'नि सोमावसारग्रा आफादखौ लाजोबनानैसो जागोन एबसुखौबो गारनाय नङा एनडिपिखौबो गारनाय नङा जयेन्ट एक्सनखौबो गारनाय नङा बरंस भारत सरकारनिफ्राय खावलायबावदों नोंथांमोनाथ' मोनसे बाहागो हाग्रायाव थाबोबावबाय हाथियार लानानै सोमावसारगासिनो दङ नोंथांमोना बिथांमोनखौबो फैगौ सावरायनायाव टेबोलाव लाबोनायनि दायित्वखौ लानांगोन होननानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों नाथाय जों दिनै आवगायनो हायाखै मा फर्मुलाजों लेंबोनो मा फर्मुलाजों लाबोनो फैगोन ना फैया फैबाबा मा जागोन बिथांमोनाबा मा सानदों लोगोबो मोना रायज्लायनोबो हाया जेंना जानानै दं बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना दासान एबसुजों जागोन ना जाया एनडिपिजोंल' जागोन नामा प्रग्रेसिभजोंल' जागोन नामा गुबुनजोंल' जागोन नामा एबसुआ आरोबाव फावसायनानै थाबावगोन नामा नोंथांमोना दासान जोंनि फैगौ गोदान माबा मोनसे जायोब्ला जोंनि सोमावसारग्रा आफाद आरो बिनि दैदेनगिरिफ्रा जयैनो बाहागो लागोन नाथाय नोंथांमोन जोङो बुंदों जेरावबो भारत सरकारा दिनै लामा गोमानानै दङ राजनाथ सिंहनि आथिं थोंसेया बड'लेण्ड जेंनायावनो हाबहैनानै दङ मानो 2014 मायथाइयाव जेब्ला लकसभानि बिसायख'थि जादोंमोन बिनि आगोल बिथाङा आसामाव फैदोंमोन बे समाव बिजेपिनि आफादगिरिमोन राजनाथ सिंहआ जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमफैदों आरो खावलायदों जोंखौ भारताव सरकार दानो हो जेब्ला जोङो नोंथांमोननि जेंनाखौ सुस्रांहोगोन होनबा जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदों नोंथांमोना बे बाथ्राखौ खुगाजोंल' दाबुं नोंथांमोना रिटेन हो जोङो लिरनानै हो अब्ला बिथांमोना इलेक्सननि मेनिफेस्ट'आव इस्ताहाराव दैखांदों जों सरकार दायोब्ला बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौनो होनदों दाखालै सावरायनायाव 2014आव गमामायैनो बिजेपिया सरकार दामारबाय 15 थांबाय 16 थांबाय 17 थांबाय 18 फैबाय 19 फैगौ गोदान इलेक्सन जाफिननोसै मानव राजनाथ सिंह नोंथां हम मिनिस्टार नोंथांनि बाथ्राखौ नोंथाङा लाखिगोन ना लाखिया सुस्रांगोन ना सुस्राङा जेरै दैदेनगिरिफ्रा कुइसन खालामदों अब्ला बिथाङा खेबथाम बारे बुंदों येस बर'नि जेंनाखौ सुस्रांमारनांसिगोन बर'नि जेंनाखौ सुस्रांमारनांसिगोन बर'नि जेंनाखौ सुस्रांमारनांसिगोन फंथाम बुङो फंसे रावखौनो बेनिखायनो नोंथांमोन
जोंहा दिनै रायजोफोरनि सिगाङाव जों बेखौनो बुंगोन, जों आसाबादि गुरखालेन्डखौ रायलायनो लेंहराखै, बिदलफोरखौ रायलायनो लेंहराखै, थैफ्राफोरखौ रायलायनो लेंहराखै, मुन्डेलफोरखौ रायलायनो लेंहराखै। तेलेंगानानि उनाव भारताव गोदान रायजो जायोब्ला बियो बड'लेण्ड जागोन। मानो? बड'लेण्डनि दैदेनगिरिफोरखौसो दिनै भारत सरकारा सावरायनो लेंहरदों, रावखौबो लेंहराखै। बेखायनो जों दिनै आसाबादि, बेखायनो जोङो मोननै फर्मुलाजों सोमावसारदों दा। मोनसे सोमावसारनाया जाबाय गणतान्त्रिक आन्दोलन, गुबुन मोनसेया जाबाय राजनितिकनि आन्दोलन। बियो जोंनि दाय नङा। मानगोनां नोंथांमोन, नैबे खाबुआव जोंनि सोमावसारग्रा आफादफ्रा खाबु लानो नागिरदों, खाबु लादों। नावरा धैर्य हम, दिनै बिजेपिआबो जोंनि खाथियाव फैगोन, दिनै कंग्रेसआबो जोंनि खाथियाव फैगोन। 2019 फैगौ लकसभा बिसायख'थि जानो फैगासिनो दङ। रावखौबो गारनो हाया बिथांमोना। दिनै बिजेपिनि अबस्थाया गाज्रि जाहांदों। दाखालि मोनबा रायजोनि बिसायख'थि जालांबाय, मोनबा रायजोआवबो बिजेपिआ सरकार दानो हायाखै। रुलिं पार्टिया, भारतनि सरकार दाग्राया। बेखायनो बर'फोरखौ रावखौबो गाज्रि होननाय नङा, बर'फोरनि जेंना सुस्राङा होननाय नङा। मानो? बर'फ्रा आसामाव 70टा लकसभा समष्टिनि गेजेराव मोनबा समष्टिखौ फेजेननो हायो, देरहाहोनो हायो। बेयो जाबाय 1 नम्बर क'क्राझार, 2 नम्बर मंगलदै, 3 नम्बर तेजपुर, 4 नम्बर लखिमपुर, 5 नम्बर गुवाहाटी। जों जमनानै दं। बिजेपि, कंग्रेस देरहानोब्ला बड'लेण्ड होनो आवगायबो, भट नांगौबा बिजेपि बड'लेण्ड होनो आवगायबो। बे समखौ जों लानो नेनानै दं रायजो राजा नोंथांमोन। बेखायनो बर'फ्रा जे 1 सेकेन्डनि थाखायबो, 2 मिनिटनि थाखायबो बे आसामाव बे हारसाफोरजों जों जे थानो हाला, जोंनो जे बड'लेण्ड नांमारगौ, बेखौ फोरमान होबावनो थाखाय रायलायनाया जाबाय थादोंब्लाबो जों थांनाय 14 थारिखआव नै दाखालै बरमायाव आरोबाव मास गेदारिं खालामबावदों। आरो बेयाव बुंदों भारत सरकारखौ मिडियानि गेजेरजों गमामा बर' माहारिखौ फोथांनानै दोननायनि, गेरेमसा हारि महरै गायसननायनि मोनसेल' लामायानो जाबाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय। बे ओनसोलखौ जोंनो सासन खालामनाय, बेवहाय इउनिभार्सिटि, कलेज, इन्डास्ट्रि गायसननानै सोलोंथायाव, रांखान्थियाव, गुबुन गुबुन बिथिङाव जौगाहोनानै बर' माहारिखौ गेरेमसा खालामनायनि लामाया जाबाय आलादा रायजो बड'लेण्ड। थ' बेनिखायनो नोंथांमोन फैगौ समाव आफाद, आदर्श, सानस्रिनि जेबो फाराग लायालाबानो थाब गुसुं समनि गेजेराव, माखासे समनि गेजेराव बड'लेण्डनि जेंनाखौ सुस्रांनांगौबा जों खौसे जानांगोन, गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारनायाव बाहागो लानांगोन। अब्लासो जोंनि जेंनाफोरा सुस्रांजागोन। दिनै जोंनि जेंनाखौ सुस्रांहां नुनानै जोंनि गुबुन हारिफ्रा दिनै आन्दोलन खालामदों। जों बुंनो गोसो गैयाबाबो बुंनो लुबैयो, बर'फोरा आन्दोलन खालामदों। दिनै बुंदों बिटिसिआवनो जोंखौ दानथारदों, सिथारदों, आरोबाव बड'लेण्ड जायोबा जोंखौ अयथासार खालामगोन। जोंनिफ्राय गोबां रोखोमनि कुइसन जों खालामदों, जुक्तिखौ जों होदों। दिनै बड'लेण्डखौ होबथानानै आसाम बन्द होबाय, गारि सावबाय, मानसि बुथारबाय। बुथारग्राया सोर? बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव साख्रिखौ सोर मोनदों? गुबुनफ्रा साख्रि मोनगोन ना मोनाखै होनबा बर'फोरखौ बोरै दानथारग्रा, सिथारग्रा बोरै बुंनो हादों? हिरा सेर'नियाव जों कुइसन खालामदों, हिरा सेर'नियाखौ जों बुंदों बोसोरबा जाबाय नोंथांनि MP जानाया, बोसोरबा जानोसै। गंबैसे गामि अना बर' गामि बिटिसिनिफ्राय दानख'खो? बेसेबां अना बर'फोरखौ रैखाथि होनो हाखो? मिसा खोथा। दिनै बिथांमोना बे बाथ्राखौ लानानै राजनिति खालामदों, MP देरहाबोनायनि खायदा खालामदों। बेखायनो जों बिथांमोननि फर्मुलायाव